हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। गिबियावनो सुबुंखान्थि सान आरो गोथार बाथौ साननि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनाय जासिहरबाय। नोंथांमोना मिथिगौ पद्म बान्थायानो भारतनि देरसिन सुबुंथिनि बान्था आरो बे बान्थाखौ होनाय जायो आरिमु, मुलि, समाजारि हाबा, बिगियानारि, इन्जिनियारिं, फालांगि, थुनलाइ आरो सोलोंथाइ, खेला दुला, समाज सिबियारि बायदि फोथाराव साबसिन हाबा मावनानै दिन्थिनाय बैसोरबायदि सुबुंनो। पद्म बान्थाया गाहायै नोंथांमोना मिथिगौ बे जाबाय मोनथाम रोखोमनि, जेरै पद्म विभूषण, पद्म भूषण आरो बे बान्थाखौ बोसोरफ्रोमबो होबोबाय थानाय जायो। बे बान्थानि थाखाय हादरनि समाजनि साबसिन हामसिन खामानि मावनानै दिन्थिग्रा सुबुंखौ सायख'नाय जायो। बेनिनो देग्लाय 2021 बोसोरनि थाखाय बे मोनथाम बान्थानि थाखाय हादरनि 119 गेदेमा बिथांमोननि मुंखौ सायख'नाय जादों। जोंनि आसाम हादरसानिफ्रायबो बे बान्थानि थाखाय 9 गेदेमा बिथांमोना सायख'जादों। आरो बयनिख्रुइ गोग्गानो गोनां बाथ्राया बेसोदि बे मुंनि गेजेरावनो आगोमा सासे बर'सानि मुङाबो बेवहाय मख'नाय। बिदिब्ला सोर बे बर'साया आरो आसाम हादरसानि सोर गेदेमानि मुं बेवहाय मख'नाय दङ? बिदिब्ला गासैखौबो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनो नाजानाय जादों। बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। जुदि नोंथाङा गावनि रावजों लेटेस्ट आपडेट, इनफर्मेटिभ, एडुकेसन, नलेजेबल भिडिअ मोननो थाखाय अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामनानै होदो आरो जेसेबां हायो भिडिअखौ नोंथांनि लोगो लेवा बन्धु बागिफोरनो हाजासे शेयार खालामनानै हरदो, जाहाथे बयबो बेफोरबायदि फायदाखौ गोरलैनो लानो हायो। मोनफ्रोम बोसोरनि मार्च आरो एप्रिल दाननि गेजेराव बे बान्थाखौ होनाय जायो आरो बे बान्था राननाय हाबाफारिया हादरनि राष्ट्रपति भवनाव खुंजायो आरो भारतनि हादरगिरि थामहिनबा प्रेसिडेन्ट अफ इन्डिया बिथांनि आखाइजोंनो बे बान्थाखौ राननाय जायो। देग्लायबो 2021 बोसोरनि थाखाय 119 गेदेमा सुबुंनो बे पद्म बान्थाखौ होनाय जागोन। बे 119 सुबुंनि गेजेराव 7 गेदेमा सुबुंनो पद्म विभूषण, 10 गेदेमा सुबुंनो पद्म भूषण आरो 102 गेदेमा सुबुंनो पद्मश्री बान्थाखौ होनाय जागोन। बेनिनो 29 बान्था मोनगिरि गेदेमा बिथांमोना आइजो, 10 गेदेमा बिथांमोना फरेनार, NRI, PIO, OCR केटेगरिनिफ्राय, 16 पस्टमास थामहिनबा थैनायनि उनाव बान्था आरो 1 ट्रेन्सजेन्डार थामहिनबा थामथि आथोनारि। 2021 बोसोरनि पद्म बान्था मोनगिरि गेदेमा बिथांमोननि मुंफारिया फारियै बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों। पद्म विभूषण बान्थानि थाखाय बेवहाय 7 गेदेमा सुबुं बिथांमोननि मुंखौ बेवहाय मख'नानै दोननाय दङ। नोंथांमोना बेखौ नायनानै लानो हागोन। स' बिदिब्ला नायदो बेवहाय नोंथांमोना नाम आरो बबे फिल्डनिफ्राय, बेनिफ्राय बबे कान्ट्रिनि बा बबे स्टेटनि बेवहाय रोखा मख'नाय दङ। नोंथांमोना बेखौबो मोजाङै नायनानै लानो हागोन। स' बिदिबा गिबियाव दङ, अर्थात पद्म विभूषणनि गिबियाव दङ श्री शिन्जो एबे, पाब्लिक एफेयार्स फिल्डनिफ्राय, बेनिफ्राय बिथाङा जापाननि। बेनिफ्राय श्री SP बालासुब्रमण्यम, बिथाङा फिल्ड आर्टनिफ्राय। बिदिब्ला बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों बिथाङा तामिलनाडु स्टेटनिफ्राय। स' बिदिनो नोंथांमोना नुनो मोनगोन डक्टर बेल्ला मनाप्पा हाजदे, मेडिसिन फिल्डनिफ्राय, बिथाङा कर्नाटकनि। स' बिदिब्ला बेबायदिनो नोंथांमोना जायनि नामखौ नायनो नोंथांमोना बेबायदिनो नायनानै लानो हागोन। बेनिफ्राय नोंथांमोना दानिया गाहायाव फैब्ला बेखौबो नुनो मोनगोन जे पद्म भूषणावहा 10 गेदेमा सुबुं बिथांमोननि मुङा बेवहाय रोखा मख'नाय दङ। नोंथांमोना बेखौबो नायनानै लानो हागोन। नाम्बार 1आव दङ मिस कृष्ण नेयार शान्ता कुमारी चित्रा, बिथाङा आर्ट फिल्डनिफ्राय आरो बिथाङा केरेलानि। स' बिदिनो नोंथांमोना नुनो मोनगोन। स' बिनि उनाव नोंथांमोननि थाखाय दङ पद्मश्रीयाव गासै 102 गेदेमा सुबुं बिथांमोननि मुंफारिया बेवहाय मख'नाय दङ। नोंथांमोना बे नामखौ नायनोब्ला नोंथांमोना बेखौ सिरियालै नायलांनानै लानो हागोन। दानिया फैदो देग्लायनि 2021 बोसोरनि आसाम हादरसानि पद्म बान्था मोनगिरि बिथांमोनानो जाहैबाय पद्म बঁটা 2021 अखমৰ सन्मानित ব্যক্তিসকল। दानिया जिथु 2021 बोसोरनि थाखाय आसामाव 9 गेदेमा सुबुं बिथांमोना पद्म बान्था लानानै फैनो हादों। बिथांमोनानो जाहैबाय पद्म भूषणथिंजाय नोंथांमोना बेवहाय हाइलाइट खालामनानै होदों जे पद्म भूषणथिंजाय दङ। नोंथांमोना नायदो बेवहाय तरुण गगৈ, मनोनत्तर भावे जन हेवा। फारसेथिंजाय नोंथांमोना नायदो पद्मश्री बेवहाय दङ लक्ष्मी बरुवा, समाज सेवा, তাৰপাছত गपिराम बरगायन बुराभकत, कला संस्कृति, बेनिफ्राय बिजया चक्रवर्ती, जनसेवा। बेनिफ्राय नोंथांमोना नायदो बेवहाय मंगल सिंह हाज'वारि, साहित्य आरो शिक्षा। नोंथांमोना बेवहाय नुनो मोनबाय जे बेवहाय नोंथांमोना नुनो लिटारेसि आरो एडुकेसनावहाय मंगल सिंह हाज'वारि, बिथाङा बर'नि सासे आगोमा, बिथाङा पद्मश्री बान्था मोननो हाबाय। दुलाल मानुकी, कला संस्कृति, बिरुबाला राभा, समाज सेवक, তাৰপাছত
रमान शर्मा साहित्य हिक्का आरो हांबादिकता इमरान शाह साहित्य तो बिदिब्ला बेबायदिनो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनबाय जे आसामनि हिंगुसा गेदेमा सुबुं बिथांमोना देग्लाय 2021 बोसोरनि थाखाय पद्म बान्था लानानै फैनो हादों। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासिखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर डाउट थालांबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।